फाग्लि माबायदि पार्कआव लानानै फैखो जानोबा जायाफ्रामा आयौ जेबो गैया आयौ गेलेग्रायानो दङ ना मायानो दङ आइ ना फट' साफायनोनो मोनसे मोजां जायगा दङ मोनसेबो जायगाबो मोजां गैया ओमफ्राय दुगैनोबो सुइमिं पुलानो जाथाराहाय ओइ गलाफि जालायनांगौ नामाब्रा फैदो बारसोमनानै दुगैहैदो ओइ मोद्ला दुगैनो गोसो हारसिं दुगैबाय थाय मा गयग्रां थायो मोखाङाव बारदेरनानै बारला हरगोन आं मोनथिबाय आयु फाग्लि नों जात होनलायबाय नोंबो आहाखौहाय नै माथो दुगैनो फैग्राफ्रानो माथो सासेबो दुगैयासै नोंसोरलाय माथो सानैयाल' दैयाव हाबनानै दङ माखासेयालाय माथो मुदानो गाज्रिसो जाजोबनानै दङ नोंसिनालाय मा जालायखो आं हले दुगैयाहाय बेयाव मुगै सुगै सुइमिं पुलानो फिसाथार ओमफ्राय बेयावनो हौवा हिनजाव गासिबो दुगैजोबगोन जाहैबाय जायाफ्रामा आरो आयौ दुगैहाय आंखौ नै माबा माबिसो नुलाखाबाय आंबो दुगैयाहाय मुगै सुगैनो नै माथोलाय मैयालाय माथो दुगैनो होननानै हायलाब ओमफ्राय दालाय मा बबेनि बुहुदा फैनानै अरलायखो मोनथियाहाय दुदुमि मेम नै आंहाथ' आथिं सोमब्र' बेसेबा खुसि जागासिनो फाग्लि नों दा जों माबा मोनसे खिथानांगौबा नोंनाबो खर'आ गरम जाजोबगोन मिथिबाय ओइ फाग्लिफोर मा जानायखो जानो मा जाखो खिन्थानानैबो लाया माबा रायलायगासिनोसो बिदिबालाय नोंसो खिन्थायाबालाय आंलाय मारै मोनथिनांगौ जाखो दे खिथाथारसै आं हनै नुबाय एंखुरा सुइमिं पुलावनो हासुनायखौ नुवाखै गोमो नुजोबलायनाय आरो सासेयाथ' दहाय टयलेटआव खिनानै खिबुखौनो सुबाखैनो माबा नै सुइमिं पुलावसो बारसोमनानै दंफैयो मुगै सुगै ओमफ्राय बिसोरनि बिदि आखलजों मा खालामनायाव ओमफ्राय जोंहा बेयाव बेनि दैयावनो दुगैनांगौ जाहैबाय मुगै सुगैनो औहाय दुदुमि मेम बिसोर बिदि खालामदोंथ' ओंखायनो जों मुगैबाय दुगैनोनो जाबाय दानाबो जुजाय मा जाबावनांगौ जायो मारै आं खिनायखौ खिथु सुयैखौ मिथिखोब्रा बिसोरो ना आंखौनो खिथु फल' खालामथारदोंमोन बिसोरो थैखादोलै लासिंसिंनो मा आं हासुनायखौ नुलायलायदों बिसोरो सुइमिं पुलाव आङो हासुखुमादोंसोमोन टयलेटआव थांनो बानानै बेखौ नुबोबाय आरो आयौलै गरमजोंनो हासुदैयानो गोमो जाजोब्बाय नालाय थोफ्रा नङायखाबा गुफुरबाथ' सिनायनाय नङामोन गोमो जाजोब्बायना हासुदैयानो मैथा बांगाल ओंख्रिसो जाहैनांसिगोन हासुदै माबा जानायनि थिग जानायनि सिथोबा मा मावोहाय मुगै सुगै देहाखौनो मुगैजोबनाय मोनबाय आं गावनि आथिंखौनो छि फाग्लिफोर दहायनो खिथानायामोन नोंसोरो ओमफ्राय आंखौ बैयाव गासोमहोबाय थाबाय बिसिनि आयौ हासुदैयावनो गासोमगासिनो आङो मुगैनाय गोबानोसो ओंखारलायनो मोनबाय आं साबजोंसो दुगैहैनांसिगोन न'आव थांनानै बालि आयौ मा मावो नोंसोरो लासिं सिं आयौ प्राइभेट स्कुलनि होननानै प्राइभेट बुकिं खालामखानायखासो आरो बेलेग पाब्लिकफोर थानायमोनबा खम लासिं जागौमोनहाय जेरावबो लाबोजाया जाहैबाय नोंसोरखौ बिदिनि थाखायनो औहाय बाल जा लासिं सिंखा स्कुलनि नामासो बदनाम थांग्रोसिगोन ओमफ्राय जोंनाबो बदनाम जाफाजोबसिगोन आयौ लासिं सिंनो नैबे स्कुलना बिदि खालामनानै गालांदों होननानै आयै ओमफ्राय मारैथो बेसेबां गाज्रि जाथारखो नोंसोरखो ओइ राजा नोंना लोगोफ्रा नै मारै बिदि जाथारखो बिसोरो ओमफ्राय नोंबो थाल लायाखै जाहैबाय बिसोरो मा मावो आयौ जेरावबो ओरै थाङो ओरैबो लासिं सिं ओरै थाङो ओरै थाङो लासिं सिं नोंसोरखौ आं हालासोहाय मा खालामगोन मा मागोन मोनलायलांबाय आं गरमफ्राव बिराद रागा दिउटि जोंबाय आं बालनि नोंसोरजों फैफानानै लासिं सिंसो मोनबाय आं ओइ आरो जुजाय नों खिबावदोंसो नामा सुइमिं पुलावनो खिबावदोंसो खिदोंबाबले लासिं जाखासिगोनहाय सयथिबो खिगोना खियाखै नोंलाय ओहोलै लुदुमि मेम खियाखैसो नों मा खालामबावगोन आं रागायानो गाबनो ओंखारलायनो मोनबाय आं नोंसोरखौ बालनि नै माथो माखासेयालाय सिरि साराय जाजोबनानै दङ दुगैग्राफोरानो आरो लुदुमि नोंहालाय माथो मुदानो गाज्रि जानानै दंथारो मा जालायखो आयौ नाथुर सार बुंनांलाहाय मा बुंबावनो आरो बिसोरखौ नै माबा सुइमिं पुलावनो हासुनायखौ नुवाखै आरो सासेया खिनानै खिथु सुवालासिनो सुइमिं पुलाव दुगैफैदोंनो मा होनबावनो दे बिसोरखौ मानो हासुनांगौ जाखो दे आयौ खिबाथ' लासिं सिं जाबावगौमोन खिथु सुवालासिनो थाफैनायखाय जेबो नंला दे खिब्रानो खिया थालांबाथ' आयै जोंना स्कुला बदनाम थांथारगौमोनहाय जेरावबो लाबोजालाहाय बिसोरखौ स्कुलावनो सानसे फरायबाय थाथारथोंसै बिसोरखौ भेकेसन लाबोजामारनाय नंला जाबायसै दे गरमाव इसेबां रागा जोंनांला लुदुमि आयौ
सारा रागा जोंनानैसो होनबावदों नाथुर सार नोङो ओमफ्राय नुवाखै जोंना भेकेसनानो एखेबारे गासै थांजोबसै नै जा मोजां दुगैनो होननानै जा मोजां मोजां ड्रेस लानानै फैलायलायदोंमोन जोङो जा मोजां मोजां फट' खेबजानो होननानै सेस गैला मुदानो गाज्रि जाजोब्बाय ओमफ्राय दा मुद गाज्रि जाजोबनायाव मारै फट' मोजां फैनांगौ जाखो दे अहाय गलाफि नों थिगखौनो बुंथारदों एखेबारे ओरैनोबा 100टा खेबनायनि उनावसो मोननै मोजां मोनो आङो ओमफ्राय दा मा जाबावनांगौ जाखो दे एखेबारे मुदानो गाज्रि जाजोबनानै खहे खथेसो जालाजोबसिगोन बे फट'फ्रानो ओमफ्राय नोंहालाय मार्टिना क्लासावबो फैया माथो प्रेक्टिकेलबो खालामनो फैया भेकेसन मोनदों होननाय लोगो लोगो बारलायलायनानै फैथारदोंमोन माथो नोङो ना बिबाजै गोदान मोननायखाय न'निफ्रायनो ओंखारनो रोंलामोन बिबाजैया गोथाव गोथाव संनानै जाथारदों नामा न'आहाय दुदुमि मेन जेबो संनो रोङा जोंना बाजैया माहारैथाय आदाया माबायदिखौ चइस खालामनानै लाबोखोथाय जाखायानो आंथ' जा बोरैबा मोनबाय माबा मैया मैद्रु ओंख्रि संबाय माबा जाब्रा जुब्रासो संजाजोब्बाय माबायदिथाय ओंखायनोथ' सानदोंमोन आङो बेयाव थिगखौ मुद जाफैगोन होननानै गैया मुदाबो नैबावबो गाज्रि जाफैबाय न'आवबो गाज्रि बेयावबो गाज्रि आयु जालाहाय आं मा गरमफ्राव दे स्टुडेन्टफोर जाबाय दे एसे थांनानै जानानै लायदो एसे मुदफ्रा मोजां जायो खोमा आरो नोंसोरबो एंखुर मानो बिदि खालामनांगौ नोंसोरो है जोंल' थांबाय थुदोहाय नै माथो चाइना कम्पानिफोरा खारलांजोब्बायानो मुदफ्रानो माबायदिथाय आयै बिसोरखौनो नुनानै मालाबा सानलायलाङो आं हाबा जानो गिलायलांबायसो आंनाबो फिसाफ्रा बिदिनो ओंखारजोब्बा आयौ मेनटेन खालामनायाव थैखागोनहाय आं स्कुलनिखौ मेनटेन खालामना बिसोरखौ मेनटेन खालामनो जाखागोनहाय आं मा नै बांग्रा मानै आखल गैयिफोर गाखो सुइमिं पुलनिफ्राय गाखोदो जाहैदो जाग्रा लाना लायदो एसे सैमाफोर दैयावसो हासुबायो खिबाय बायो एसे गाज्रि गियान गैथारै दाना लासिंसिं जाबाय दा मा मावोब्रा नोंसोरो एंखुर आरो जुजाय नोंसोरखौ बिगुरफोरलै आंहासो लासिंसिं जाफाबाय दा आखल गैयै दासिमबो बिसोरल' न'खौनो साफा खालामखाङा नोङो दहायनिफ्रायनो नुगासिनो आङो न'खौनो साफा खालामनो रोङा मा मावनानै जागोन नोङो मा मावनानै जागोन ना न'निफ्रायनो जेबो सोलोंनानै फैयाखै नोङो मारै साफा खालामखाङा जानो दे आइ नोंनो ओमफ्राय माथो हनै दहायनिफ्रायनो आं ओरैजाय साफा खालामबा ओरैजाय गाग्लियो ओरैजाय साफा खालामबा ओरैजाय गाग्लियो आं बिथिं साफा खालामख'नो दे न'आबो इसिबांबा गिदिर बिल्डिं फारसेथिं साफा खालामा फारसेथिं थालाङो फारसेथिं साफा खालामा फारसेथिं थाबलाङो बाराबो मासे बारोथाय ओरैजाय सिउ ओरैजाय हाद्रि गुफुङो आं हालासोहाय नों बायदि गोरिबालाय न' गिदिरफोरखौलाय मेनटेन खालामफेरनो मोनैयालाय रोंखानाय नङाना जोंफोरबायदिसो जानांगौ न' गिदिराव थादावग्रा बेफोरबायदियासो जोंफोरबायदियासो मेनटेन खालामनो हायोना आयु बिरे फुंजानो दरखारसो खालामगासिनो आरो बियो गावहालायनो बाजाराव थांग्रा माथो थाङाबो दहायनिफ्रायनो माबा ओरैजाय थांलाय ओरैजाय फैलाय ओरैजाय थांलाय ओरै फैलाय खालामगासिनो है बिदिबा आङो सानसेबाबो न'खौनो लिरखांनाय नङाहाय माथो मा जाबावनांगौ जाखो न' सुनांगौ सानसे सुनांगौ बायो आंहा बाजारावबो थांनो मोननाय नङा माथो आंना खामानिया थालांजोबथारगौ माथो मा जाबावनांगौ दे आयै ओमफ्राय नोंहालाय माथो बाजाराव थांनो होननायालाय माथो दाबो ओंखारलाङा थाब ओंखारलांबानो जाबाय दा मा आंखौसो फोरोंलायबावदों नोङो मा टाइमाव ओंखारलांनो मा टाइमाव ओंखारलांनाङा गाव गावनि खामानिखौ मावनो रोङा नोङो आयै आं लासै मावगासिनोखा दा बोरैथो मेसिन बायदि मा हानांगौ जाखो हानांगौबाहाय जोंफ्रालाय माथो सिगां मेसिन बायदि मावथारोमोन नोंहालाय माथो हनै सिख्लाया देहायानो माथो बुरिफोर बायदिसो लासै साम'फोर बायदिसो माबा ओरैजाय साम' मानबायनाय बायदि मानबायबाय थायोबालाय माला लिरखांनांगौ जाखो नोङो माला सुखांनांगौ जाखो नंखौनो एसेथ' मोजाङै स्पिडै मावनो सोलों नोङो ओमफ्राय नैबे जुथायालाय सोरनि जालायखो हिलालाय मा फाव बियो जिरायग्रा जायगायाव गारनानै दोननाय बेबो खबसेल' जुथा दोनग्राखौ ओरैनो लाबोनानै होफैदों आं नोंसोरनो बेयाव जाय बिगोमा बेखौ होनबा लायो नोङो मा आंखौल' खोनासंहोगासिनो बे आंनि जुथा नङाना बेलाय मार्टिनानिसो दा मार्टिना जुथाबा नों बोखारनो हाया जाहैबाय नोंहा आखल गैयै बोखारनानै दोननो हाया नोङो आं दाङाहाय मालायनि जुथाखौ मुगै सुगै मा बुंखो नों मा बुंखो मार्टिनाया नोंनि बिबोनां मोनथिबाय बे मालाय नङा जुथा मोनसेखौनो बोखारनो हालायलायो आंथ' बोखारनो हाया जायासै नों बोखारदो बालायै मा आंखौल' आसा नायबाय थायो नै माथो बेरे फुंजानि दावहासो जालायगासिनो
आरो मा जालायखोब्रा इसिबां बेरेफुंजानिलाय मा जानोसो होनदों नोङो खाना नोंनि बिसिखौ नुवाखै नोङो बे फुंजानि आंखौ हाजारथा खोथा खोनासंहोनायखौ नै बेरेफुंजानि मा जालायखोब्रा नोंसोरो ओइ बिउटि मा जालायखो जेबो जायाखैहाय मा जेबो जायाखैसो होनदों नों नालायथि साननैल' जादों बे आंनि न'आव थाफैनाया नोङो आंखौनो दानिफ्रायनो अर्डार होनो सोलोंनानै आंजोंनो उल्था उल्था रानलायनानै आरो जेबो जायाखैसो होनलायबावदों नोङो दे जाबाय दे बिउटि नोंहाबो न'खौ लिरबाय थादो दे नै आं आइखौ बाजाराव दोनहैनो दे थौदो आइ लेट जानोसै नै आं फैनायनि सिगां न'आ मोजाङै साफा जाजोबनानै थानांगौ मिथिबायना थौदो फिसा हाबानि आंखौ रुवाथि सानखो ना माखो बेयो बुरियालाय हासिबजों खननैसो ज्राव होमारलायगौसो आं बालनि एफा गिदिर न'खि सोरबा एफा फुङावनो लिरनानै साफा खालामनानै हुगारनानै साफा खालामजोबनो हायो सोरबा है मावलाबायहाय आं बालनि जिरायनानैसो थानांसै आं जा जाथारथों र' माबायदि न' बाल बियो इसिबां गिदिर बिल्डिं जानानैबो मोनसे क्लिनार मेसिन गैया आयौ आखाइजों कि हुगारजोबबाय बायनो हाबाय बायो एफा गिदिर न'खौ बिसोर लाबोआबा आंनो थांनानै लायनो र' नै फाग्लि खोनायाखै नामा नोङो बिउटिया माबा कर्ट मेरेज खालामहैबायनो आथोंखा मानसियानो आयौ मासे थग्रोनथाय नङाथाय माथो लासिंसिंनो गामिखौसो बदनाम खालामजोबसिगोनहाय बियो जायाफ्रामा आरो बेखौनो नुनानैनो सोलोंसिगोन माखासेफ्राबो बिराद सयथानखामोनहाय उन्दैनिफ्रायनो बिमायाबो बिराद लाय होबायना ओंखायनो दाना मोनबाय दा बान्थाया औहाय जोंफोर होनबाथ' बुंलायलायोमोन जोंना फिसाजोआनो नायखागोन जोंखौ मागोन होननानै दाना हनै नायजाबाय दा कर्ट मेरेज खालामनानै खारलांजाबायसो हनै औहाय आबौमोन आंथ' उन्दैनिफ्रायनो होनखाथारदोंमोन मोजाङै नोजोर हो फिसाजोखौ होननानै गैया नोजोरखौनो होआ नालाय जोंफोरनि खोथाखौ लाया मालाय बिमायाबो लाया बिफायाबो लाया होनबाथाय गाज्रिसो मोनलायलायोमोनहाय कर्ट मेरेज खालामलायबायनो गामियावबा मालाबा फैयो आतमंगलाबा बिराद लासिंसिं खालामखाबायहाय सयथिबो कर्ट मेरेज खालामलायनाय होननानै सेस गामि खाथिनाबो मोनथिजोबदों आरो बिराद बुंसोलायदोंहाय उदैयाव फिसा थानायखायसो एकदम कर्ट मेरेज खालामखुमालायनांगोन होननानै बिखुनजोआ एक्सेप्ट खालामथारामोननो बिदिसो जादों होनबा नङाथाय माथो नङाबालाय मा खिनांनायलाय कर्ट मेरेज खालामखुलायनांगौ जाखो ओरैनो न'आव फैनानै रायथिलायनानै लानानै थांबानो जायो हौवायाबो कर्ट मेरेज खालामनाय माने बिदियासो कर्ट मेरेज खालामो दा मिन्थिखाया जाहैबाय नोंहा आब' औहाय दा बेफोरखौ बुंबानो जोंखौ रायखुमादोंसो होनलायगोन बिसोरो नै फाग्लिलाय फुजा नोंहालाय मानो सिरि बनथुमग्रा बायदि जिरायबाय थाखो आरो गामा खालिबा माथो न'निफ्रायनो ओंखारामोन नोङो दिनैबा बेयाव जिरायफैलायलायदों माथो आरो बिमाजोंबो फैफालायबावदोंसो बे फाग्लिखौलाय मा होनो आरो बिलोगोआ थैनानै दं नालाय ओंखायनो फैफानायखौ नुवाखै आंजों आयौ सोर थैखोहाय बेना बिलोगोआ थैनानै दङ ओंखायनो बेयाव फैनानै सिरि जिरायफैनायखौ नुवाखै बाबाहाय आब'मोन मबाइल चार्ज गैया बेना कारेन्टआनो फैयाखै जोंना गैया अखा हानायनिफ्राय ओंखायनो नै बेयाव जिरायफैनायखौ नुवाखै नङाबा नुनो नोङो बेखौ न' सिङावनो सानसे थायो ओंखारनोबो रोङा बबेसे बिदियानो थिग जादोंमोनहाय नङाबा बिउटि बायदि जाहैबाथ' सेस लासिंसिं जागोनहाय बदनाम जाखागोन आंहाबो फुजा बिमा थिगखौनो खालामथारदोंहाय नोङो बिदिनो खालामजानांगौ उफाय गैथारा बिसोरखौ अननानै लाब गैयाहाय अनबा बांद्राय अनबा खर देरथारो बिसोरो नङाथाय माथो नै सासेयाबो बांद्राय अनजानानै खारबायानो नै कर्ट मेरेज खालामनानै फुजा नोंहाबो मोजां मोननाय दङ नामा मोजां मोननाय दंबा बिमानो खिन्थानानै लाखाहाय कर्ट मेरेज खालामखुमालाबायनाङा लासिंसिं जायो बिमा बिफाफ्रा आरो बिराद बदनाम जायो मिथिखाबाय दा मावनायालाय उल्था पुल्था मावखायोमोनहाय जोंना आब' उनावफोरसो मा जाखायाहाय जोंहा मोजाङै गियान होखायो बिसोरहासो मोजाङै गियान होयैनो बिदि जालांजोब्बाय मानोथो इसिबां सिरि थाबाय थाखो नों फुजा रायखुमानाया जोब्बाय दा नोंसिना जोब्बायबा थांनोसैमोन आङो ना दंबावोबा जिरायनानै खोनासंबावसैमोन आङो थादोहाय नोंसोरो थांनोसै आङो कारेन्ट फैबाय खोमा कारेन्ट फैनायखौ नायनोसै आङो अखा हानायानो कारेन्टआनो गैयामोन जोंना
आदामेरगा मा कल बे न'आव जानाय लोंनाय मुगै सुगै आयौ क्लाबावथ' लोंखाबायमोन आरो न'आव इसिबां माने बथल लोंफैनांगौ बेयाव ना न'खौबो बारसो खालामनो साननायबाय नोङो जौ लोंग्रा ओइ जौयै सिरि था नोङो बिस्कुट बाल गथ' दानो जोगासिनो बिरखारहरगोन आं र' देलाय हायोबा जोहरलाय नोङो नायथारनि आंबो माबायदि जायो आफायाबा लेंहरनायाव थाङाखै नोङो मेडिकेलाव आरो बेयाव जानाय लोंनायसो लोंगासिनो लाजिनायानो गैला नोंनाव लाजिनायानो गैला बिफाया लोमजानानै बेमार जानानै मेडिकेलाव गोलैसोनानै दङ फिसालाया बेयाव जौ लोंगासिनो माबायदि फिसाहाय नोङो आंनिसो गोसोब्रा आंनिसो गोसो बे अखा हानाय बोथोरावलाय सोरखौलाय नायनो बाहेरायाव ओंखारनांगौ जाखो जायै लोङै थायाबा अह दिनैबा बिब' बिनानाव बेंनानै मानो आंखौ रायगासिनो नोंसोर सानैया हो बाब अह बावदोंसो आं बा बिब' बिनानाव महरा मिलाया माथो सासेयाबा बा हांगार बायदि गोसोम आरो सासेयाबा बा गुफुर सिफाफ्रानो आलदासो नामा नोंसिना हो बारा जाबाय नोंहा आदामेरगा नंगौखौ बुंनायखाय लाजिदों हा सैथोखौ बुंबा बयबो लाजिखायो जेरै नोंसोर दा लाजिदों बुजिबायना बेनिफ्राय ओंखारलां नायबायबा मालाय अखानायै जौ लोंनायफोरखौ दिगदार खालामना लाफैयाव सैमा बांग्रा साला स्कुलनि ट्रिपआवबो असान्थि न'आवबो असान्थि जेरावबो असान्थिहाय बालनि मायाव थाबावनांगौ जाखोथाय